हा गिसिखानायजों 250निबो बांसिन नखरा खैफोद गोनां थासारियाव সংকোচ নদীর গড়াখানিয়ে বন্ধ করিব লাগিবই भुटाननिफ्राय बोहैबोनाय दैया आसाम बंग सीमायाव गिख्रंथाव महर लादों। संकस दैमानि हा खुरखानायखौ होबथानो रायजोफोरनि दाबी। আজি ইয়াত কিমান কল খেতি কিমান স্কুল কিমান ঘৰ বাৰী ভাঙি গৈছে চৰকাৰে এতিয়াও আমাক এইবিলাক একোই বিধি ব্যৱস্থা কৰা নাই। गसाइगाव महकुमा आसाम बंग सीमानि संकस दैमानि हा खुरखानाया थांनाय गोलाव बोसोरनिफ्रायनो जाबोनाय गिदिर जेंना। बे जेंनानिफ्राय बारग'नो हायाखै 1 नं जारागुरि पिजिआर गामिनि थागिरि सुबुंफोरा। संकस दैमानि खुरखानायजों गोबां बिगा हा हुफोरजों लोगोसे न' बां बायदिफोरखौ सिलिंखार खालामलांबाय, जायनि जाउनाव बे ओनसोलनि सुबुंफोरा जायगा सोलाय सोल' खालामनानै न' लुना थाबोनो गोनां जादों। बे समाव 1 नं पिजिआर गामिनि गुदि फरायसालिया संकस दैमानि 2 मिटारसोल' जानथायाव दंसै। लोगोसेनो बे गामिनि गासै 250निबो बांसिन नखरफोराबो खैफोद गोनां थासारियाव दं। बे बिथिङाव सोरखारा होबथानायनि जेबो राहा लायाखै होनना ओनसोलनि रायजोफोरा गोख्रों अजद होनानै खुंथाय गोहोआव थानाय सोरखारखौ थाबैनो राहा लानो थाखाय खावलायो। সমস্যা হল এই সংকোচ নদীৰ গড়াখনিয়াৰ সমস্যা। আমি ইয়াত আজি 50 বছৰৰ পৰা বসবাস কৰি আছোঁ। হাজাৰ হাজাৰ বিঘা আমাৰ সংকোচ নদী গড়াখনিয়ে ভাঙি লৈ গৈছে। চৰকাৰ আহিলেও আমাক এতিয়ালৈকে একো বিধি ব্যৱস্থা লোৱা নাই। আজি ইয়াত কিমান কল খেতি কিমান স্কুল কিমান ঘৰ বাৰী ভাঙি গৈছে চৰকাৰে এতিয়াও আমাক এইবিলাক একোই বিধি ব্যৱস্থা কৰা নাই। কিন্তু ইলেকশ্যনৰ সময়ত আহে আৰু কয় আমাক ভোট দিয়ক আমি কিবা এটা আপোনাক সুবিধা কৰি দিম। কিন্তু খালি ওই ইলেকশ্যনৰ সময়ত আহে আৰু ইলেকশ্যন পাৰ হৈ গ'লে ইয়াত মানুহ আছে না কি আছে এইটো চৰকাৰে একোই বিধি ব্যৱস্থা নলয়। কিমান বছৰ পৰা আছে আপোনালোকে গাঁৱত? আমি ইয়াত 68ৰ পৰা আছোঁ। আমি 68ৰ পৰা আমাৰ জন্ম ইয়াতে হৈছে। কিমান পৰিয়াল? আমি ইয়াত 200-250 ঘৰৰ মতো মানুহ আছোঁ। আর ইয়াত নহ'লেও 50-60 ঘৰ মানুহ আছিল। এইটো গড়াখনি ভাঙি গৈছে। এতিয়া সেইবিলাক মানুহ কি কৰিব? এতিয়া সেই মানে আমাৰ ঘৰৰ পূব পিনে আগৰ পুৰণা নদীৰ কিবা পাথৰ যে পাথৰ বাৰী আছে, এই পাথৰ বাৰীত ঘৰ বাৰী বান্ধি এনেই মানুহবিলাক আছে। কি ক'ব আপুনি এতিয়া চৰকাৰক? এতিয়া চৰকাৰক আমি আহ্বান জনাই আছোঁ। আমাৰ সংকোচ নদীৰ গড়াখনি गोदोना सानाय, सिनस्रि सानाय, जरा जरा सानाय, हान्थु सानाय आरो खर' सानाय बायदि जेंनानि फाहामथायनि मिरु एसआइ निउर' थेरापि सापागुरिनि बेंटल गेटआव आथिं फारसे थांनानै थाफ्लि गंसेयाव सागाबाय थायो आरो मैया नाजाफैदोंमोन नालाय दा एसे मोजां दं आरो। आङो निउर'थेरापिस्ट बङाइगाव सापागुरि बेंटल गेटआव बाहाय बे आं निउर'थेरापि होनाय मोनसे थेरापिस्टखौ आं सालायो। दासिमहालागै आङो 10 मास जाबाय बाहाय। 10 मासनि गेजेराव गोबां मानसियानो माने बेबायदि हामनानै थांनायखौ थांबाय, मोजां मोनबाय। सोरहाबा पेरालाइज, सोरहाबा बेबायदिनो सिनस्रि सानायफोर, सेटिका जानायफोर, सार्भाइकेलनि प्रब्लेम बा हान्थु सानाय, एंगल सानायफोर, टेनिस एल्ब'फोर, माइग्रेनफोर नैबेफोर बेमारफ्रा हामनानै थांबाय। सिनस्रियाव सानाय जादों आरो बेनो आथिं फारसे थांनानै थाफ्लि गंसेयाव सागाबाय थायो आरो मैया नाजाफैदोंमोन नालाय दा एसे मोजां दं आरो दोनथ'ला माइनो फ्रि दा मोजां मोनबाय आरोना? एसे मोजां दं। आं सिनस्रि सानाय जादोंमोन फार्स्टआव, ओमफ्राय सिनस्रि सानाय जानानै थाबायनो हायि जादोंमोन। 1 सप्तायानो जाबायमोन। खामानि जादोंमोन, दा बेयाव फैनानै माने थाबायनो हाबाय। दा मोजां मोनबाय आङो, मोजां थाबायनो हाबाय।